हेल' लोगोफोर नोंथांमोन बयखौबो आंनि गोदान मोनसे भिडिअ बरायबाय नोंथांमोन बयनिसिमबो काति फोरबोनि गाहाम हामलायनाय बावहरबाय दा नै जोंहाबो काति फोरबोनि थाखाय फुजा होनो जगार खालामगासिनो जोंहा बाथौ दा होग्रोबाय दा बेखिनिया बाथौ होखांनायनि उनाव दा नै जोङो दुब्लिनि थाखाय बेवहाय बायदिसिना जगार खालामगासिनो दुब्लियाव लांनो दुब्लियावबो आलारि सावगोन नालाय दा बेखायनो बेखिनिया जाबा जोंबो थांसिगोन दा जों नै बेखिनिखौ लाबाय आरो नै लोगोफोर दायो जों दुब्लियाव थांसिगोन दुब्लियाव हैग्रोसिगोन आरो दायो नै ओंखारबोबाय दुब्लियाव लांनो दुब्लियाव बावना फैग्रोसिगोन आरो दायो दिनै फोरबोनि मुङाव नै थांगासिनो नै दुब्लिया नै माइ दुब्लिया ओरै आरो जोंहाना दुब्लिया नै माइया बेबायदि जादों आरो देग्लायनि ओंखारहांबाय नै माइया नै फिथाइ ओंखारहांबाय आरो नै थांथ'वाखैनो ओमफ्राय बेखिनिया मोनहांबाय आरो नै बैयो बै खर'आवबो मोनहांदों दुब्लियाव लोगोफोर मोनफैबाय जोंनि माइ गेजेराव आयौ नै माइया समान समान माइया मोनहांबाय नै नैबे हाजासिगोन आरो साननैसोबा बेयावसिगोन आरो जों दा बेयावनो बावसिगोन ओरैखो जोंहाबो नै न'आवनो गायसो जाबाय दख' नै जागोन गुलि माबा जागोन खायलें जाखो खायलें जाबाय आलारि लगायबाय नै इयाव आलारि धुप बिबार बायदिसिना बावबाय आरो इयाव आलारि लगायखांना फैबाय जोंनो ओरैनो बिथिं लगायना गारबाय आरो मानसिफ्रा बयबो लगायगासिनो नै दावराव जागासिनो आलारि लगायनाया दुब्लियावहाय जोंबो लगायना फैबाय नै बेयाव हाग्रा गोजा नै बेखिनियाव होफैलायनोसै आरो मोनसे आरो बै खर'आव होना फैबाय ओमफ्राय दा बे खन्द'आव मोनसे होबावनोसै आरो गेजेर खन्द'आव बेयावहाय से दे बेवहाय मोनसे होबावसिगोन आरो बयबो माइखिनिया नुजोबनायनि ओरैजा लगायबाय ओमफ्राय बैयाव लगायबाय ओमफ्राय दा फैनानै जा ओरै न'आव मोनफैलायबाय आरो न'आव लगायसिगोन दा बेयाव मोसौ गुलियाव मोनसे लगायगोन दा बारियाव ओमफ्राय ओरै बारिना न'आवनिया न'आव लगायगासिनो ओमफ्राय जोंहा नै मोसौ गुलियाव लगायसिगोन आरो दायो नै दायो बेयावनो होदों थांसिगोन आरो मोसौआ नै जोंहाना मोनाबायबो जाबाय न'निया लगायसिगोन आरो लगायबानो जाबाय जोंनिया नै लोगोफोर दायो आलारिखौ लगायखांजोबनानै दायो न' फारसे थांसिगोन आरो जों दा नै ओमफ्राय थिं लगायजोबनोसै ओरैजाय नै थिं लगायगासिनो न'आव नैलाय बाय गाहायनिया आलारि होदो खोन्था आलारियानो थोआखै दां इयाव मोनसेल' जाखो बबे गाहायनिया नङा अबे ना अबे मोनसेयाव थुना होआखै थुना थुना होनांगौमोन र' मोजां बहायनांगौ खलाखौ माबायाबाथाय
हा होना हो हा थायाखैबा जोंना लगायजोब्बाय नै माबायदि नुदों नै हा बै बाहाग लगायना ब्रा नोंसोर ग्रुप लगाय नै समायदों दा काति गासा लगायजोब्बाय नै हिरुफोर फैदों हिरु ओइलाय एक्टरफोर फैदों नै ओइलाय ओइ नै मालै बियो रमिय रमिय ओमफ्राय बहा मन्दिराव नामा हा मन्दिराव लगायगोन आलारि हा आलारि लगायगोन मन्दिराव आलारि लगायाखै मिथिया थालिर लगायाखै मिथियाथ' बे गोजानाव खाथ एबार देलाय नोंनि गावनायखौ नायनि टस बेगोन आरो माबायदि नुदों नै नायदो नै लामायावबो अन्थाइ खारफायोलै बे होनांगौ वाव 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 रमिय हाब सोरनिफ्राय लाबोखो रमियखौ नै खै थाखा लादों 50 40 थाखा पेकेट मोनथाम लाबोदों रमिय वाव जेनजिबिरने पुष्पाया बारा बेरा दय मानसिफोरखौ गावनाय नायदों दायो जों मन्दिराव फैदों नै गामिनि बेयाव दसे फैदों आरो बेयावबो नै आलारि लगायदों सावदों मन्दिराव नै बेयाव दसे फैलायबाय खोमसिना नै मोजां नुवा खोमसिखायनो बेरा जाया मन्दिरनि गेटआ नै जोंना बेनो होथेबाय आरो सिजौगुरि बाथौ सिबिसालिमोन बेयो बै सिजौगुरिमोन आरो औ नै होलायबाय सासेया मन्दिरनिफ्राय ओंखारबोबाय नै जों दायो लामायाव नै एकदम नखर बावनाय गोजा नै काति फोरबोनि मुङै ओइलाय बरिया नै इसोराबो ओहो खाखे बाबालाय लाइट होगुलायदों नै वाव नै रायलायदो नै बरिया नै सिला जोंहा निंगोन दैयो ड्राइभार लानोसै ओइलायथो माबा ओइ बा ओइथिं माथो जेथिंबो लगायजोबदों पेकेटसो फोजोबना फैलायबाय मन्दिराव पार्टि नोंसो खोनायाखै हस होननायसो खोनादों लामायाव गारहरदोंमोन बे मोनसे लोगोफोर दायो आं थांनो नागिरदों नै दिनै फोरबो बे फोरबोनिनो जोंहा मैयायो काति फोरबोनि मैया फुजा काति गासा होखांबाय ओमफ्राय दिनै कातिनि 1 तारिख बेवहाय फोरबो दं बेखायनो गामियाव मन्दिराव थांनो नागिरदों आरो आं दायो थांसै ओमफ्राय ओरैनो ओंखारबाय नै न'निफ्राय थांलांसै आरो मन्दिराव नै दायो मन्दिर मोनसिगोन आरो आं दायो नै मन्दिरा बेनो गेटआ नै बेयावनो दं नै गेटआ नै लोगोफोर आं मन्दिराव मोनफैबाय आरो नै जोंना गेटआ बेनो आरो मन्दिरनि नै ओरैजाय हाबबाय आं नै मन्दिराव नै लोगोफोर मन्दिर सिङाव हाबफैबाय आं दायो दा आर'ज जागोन आरो बेयाव दा आर'ज जाखांनायनि उनाव देखायलांगोन आं नोंथांमोननो दा आर'जआव जिरायनोसै आरो दसे जोंना बेबायदि आरो मन्दिरा सिङाव लोगोफोर नै जोंहा आर'जनि हाबाफारिया जागायसिगोन जोंहा नेहाथारि बिथाङा आर'जनि हाबाफारिखौ आवगायलांसिगोन दायोनो आर'जनि हाबाफारि आरो दायो लोगोफोर जोंहा नै आर'जनि हाबाफारि गेजेरावनो जोंहा आसारि बिथाङा दिनैनि फोरबोनि थाखाय फंनैसो बिबुंथि लाखिलांदों नै बिथांनि बिबुंथिखौ जों खोनासंलांबाय दायो जोंहा नै बे बिबुंथिया जोबब्ला जों आर'जनि हाबाफारि लालायगोन बे आर'जनि हाबाफारि जोबोब्ला जोंहा दिनैनि फोरबोआ जोबलांसिगोन आरो दिनै बेबायदियैनो खान्थिखौनो दिनैसिम जोङो फालिगासिनो दङ आरो बर' हारिया जाय समसिम थांनानै थागोन बै समसिमहालागै बे जोंनि खान्थिफ्रा थाबाय थागोन आं दिनैनि बे माइनाव फोरबोनि बुंनानै फोजोबथ'नाय जाबाय। लोगोफोर जोंहा
जोंहा दा आर'ज जोब्बाय फोरबोनि दा बेयावनो नै मन्दिराव दा खुलुमखांनाय दा ओंखारबाय आरो रायजोफ्रा नै बाहेराव ओरै बायदिसिना प्रसाद साहा बायदिसिना लोंसिगोन जासिगोन माने बिथिं साफा खालामग्राफ्रा साफा खालामगासिनो आरो नै ओरै आरो खुलुमगासिनो आरो नै जोंना मन्दिरा बेनो लोगोफोर दायो जोब्बाय आरो दिनै फोरबोआ आर'ज जोबखांनानै जिरायनानै साहा लोंसिगोन आरो बयबो साहा लोंनो जिरायदों नै साहा रानगासिनो नै रानग्राया साहा नङा दे बियो गिलाससो रानगासिनो मा बिलाय मा मोनगोन बेयाव साहा साहा लोंनो गिलास लानानै बेयाव साहा लोंगोन आरो लाल साहासो जोंना लाल साहा ना गाइखेर साहा गाइखेर साहा गाइखेर नै दायो बुरजानो बुद रानगासिनो बुदा बेयावनो हो नोंनियालाय होखादो लोगोफोर नै दायो फोरबोनि बुद साहा लोंखांजोबनानै बयबो थांजोब्बाय दा जोंबो नै न'आव थांनो ओंखारबाय आरो फोरबोआ जोबलांबाय दिनै दायो नै ओंखारबोजोब्बाय आरो गासिबो नै ओरै मन्दिरनिफ्राय बिदाय लाबोजोब्बाय आरो जों दा नै ओंखारजोब्बाय आरो दा जोंबो माबे दायो आंबो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनसै नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो आरो बाय थेंक इउ